हेफाजाब होदोंमोन आंखौ फरायनायाव आंखौ बिराद थाल लादोंमोन आरो फरायनायाव देहा नोङो सोरजिबाथ' आश्रम फरायसालिनिफ्राय फैदों। दायो नोङो दा उथ्रिनानै इयुनाव मा आं इयुनाव बिदिनो मोजां फरायलांनानै सानसे उथ्रिसार जानो सेथि थाखो उथ्रिसार फरायसाखौ बरायना मान बावदों। बर' बिजोंजों फरायनानै 54 सा फरायसुला फरायसुलि सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा धेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बातासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव दिनै मान बावनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो। लोगोसे बे मेलखौ बेखेवना होयो सनितपुर जिल्लानि गाहाय नेहाथारि एन्स मोसाहारिया। लोगोसे बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि। जोबोद गोजोनथाव दिनैनि नैबे जारिमिनारि मोनसे बुब्लिया जाहैबाय मा बेसेबांबा सात जाल्लाजों फरायसालिफोर गायसननानै गासै फरायसालिफ्रा भेन्सार प्राइभेट स्कुल प्राइभेट फरायसालिफोर बे फरायसालियावनो फोरोंगिरिफोरनि नाजानाय फरायसानि बिमा बिफाफोरनि नाजानाय रायजो राजाफोरनि नाजानाय बे नाजानायजों दिनै सा धेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों दिनै दख'रानि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरनिफ्राय गासै 54 जन फरायसाफ्रा सोरबा स्टार लानानै सोरबा डिस्टिंसन लानानै फार्स्ट डिभिजनाव पास खालामबाय। बेनि थाखायनो दिनै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सा धेकियाजुलि दख'रा बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद गुबुन माहारियारि आफादफोरा दिनै बे जोंनि इयुन जोलै जोंनि जि अखाफोर बा हाथरखि बायदि जि फरायसाफोर बिथांमोनखौ जोङो जि एसे हायो बेजोंनो जोङो आर'नाइ गांसे साइटसन होनानै जों बिथांमोनखौ बरायदों आरो आसा खालामदों बे फंबाय बिनानावमोन बा नैबे फरायसाफ्रा जाहाथे जोंनि नैबे ओनसोलनि मोनसे मा होननानै बुंगोन बेखौ नेरसोन जानानै थाथों जाहाथे इयुन जोलैया फैबाय थानाय बोसोराव आरोबाव जाहाथे बेनिख्रुइ साबसिन हामसिन जानो हायो बेखौनो मोनसे जोङो आसा खालामदों आरो बे फंबाय बिनानावमोना जाहाथे फैबाय थानाय समाव गावसोरनि जिउखौ दाफुंनायाव जाहाथे खोब साखाफारा मोजां मोनसे दा जेरै खालामदों बेनिख्रुइ बांसिन साबसिन हामसिनै जाजानो लुबैनानै जों दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा बे फरायसाफोरखौ जोङो बोर सारस्रिदों जोंनि अननाय जासिहरदों। बेखौथ' जोङो थोजासे होननानै बुंनाय नङा खारन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव जेलानाखि बै समाव जोंनि सारा आसामावनो बर' मिडियामजों फरायनानै मेट्रिक फार्स्ट डिभिजन जानाया खालि 62ल'मोन खिन्थु बेखौनो जोङो सोलोंथाइ बोसोरजों फोसावनानै आरो बिनि 2007 मायथाइयाव जोङो रायजो राजाखौ लोगो हमलांनानै साइकेल सालायनानै संकस्त सतिया साइकेल सालायनानै जों जाहाथे मोजां फरायो बिमा बिफाया गार्जेनफ्रा जोथोन लायो फरायनायखौ जोथोन ला माने गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय बयबो नाजा बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाया दिनैसिमाव 18 बोसोर जाबाय। बे 18 बोसोराव 2006 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइयाव ओरैबायदि मोनसे सोलायनाय बायदि नुदों जे जि जायगायाव नों 2006 मायथाइयाव 62ल'मोन दिनै जोङो जानिखौ बांसिन जोङो दिनै फार्स्ट डिभिजन मोननो हादों। गतिके दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि जि खावलायनाय लेखा जोंनि गार्जेन बिमा बिफाफ्रा जोथोन लानानै गाव गावनि फरायसाफोरखौ गाव गावनि फिसा फिसौफोरखौ जोथोन लानानै फरायहोदों आरो बयनिख्रुइबो गोजोनथावसिन बा बाख्नायथावसिन आं सानगोन जाय बिथांमोना भेन्सार स्कुलाव बा प्राइभेट स्कुलाव फोरोंनानै सरकारि भाबै बिदि दरमा मोनालासेनो जा एसे एनै रायजो राजा बा फरायसालिया जा एसे एनै अनसुंथाइ होयो बेजोंनो जे जोंनि नैबे इयुन जोलैखौ खोब गोसो होसारनानै फोरोंनानै बे फरायसाफोरखौ दिनै नों माने नांगौ बायदि
जेसेबां नांगौ बेबायदि खालामनो हास्लाबाखैबाबो दिनैनि थारिखाव जोङो माने 90% जोङो दावगानो हादों आरो इयुनाव जों बेखौ 100% हाजानो लुबैनानै आङो जोंनि नैबे फोरोंगुरुफोरखौ बिथांमोननि सेराव आङो खर' गंग्लायै आर'ज गाबगोन बिथांमोननि नाजानाय आरो जोंनि बिमा बिफानि नाजानाय ओनसोलनि रायजो राजानि नाजानाय फरायसाफोरनि नाजानाया जाहाथे ओरैनो थाङा बेखौ जाहाथे आफा आनान गसाइ इसोरा जाहाथे बोर सारसे बेखौ आङो खावलायबाय गोजोनथों बेखौथ' मोनसे थासारि फैयो हयथ' बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि बा ओनसोल ओनसोल थांनानै जों दिनैबो बुंदों जे नोंनि नैबे फार्स्ट डिभिजनाव मोननायानो नोंनि जिउ दानाय नङा बेखौ नोङो जेरै जि दादों आरो बेनिख्रुइ बांसिन लांबावनांगौनि दरखार दं जोङो लुबैगोन जाहाथे जोंनि फरायसाफोरा बा जोंनि दानि जि फरायसाफोर इयुन जोलै जिहेथु बिथांमोनानो जोंनि माहारिनि सम्पद जाहाथे बे सम्पदा गावनि जि नाजानाय बे नाजानायखौ जाहाथे इयुनाव ओरैनो थांहोआलासिनो बेनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनो थाखाय नाजायो बेखौ आङो गासै फरायसा जायफोर उथ्रिनो हानाय बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे जोङो आगोलफोराव नुबोनाय बायदि मानो मेट्रिकआव नोङो बा जि थाखोनि जोबथा आनजादखौ मोजां खालामनानै हायार सेकेन्डारियाव गाज्रि जाहैयो जों बेखौ लुबैया जेसेनो हायो बेखौ जोङो मोजां जाजानो लुबैगोन आरो आं मोनसे खावलायदों मैया दाखालिसो जोंनि आसाम सरकारा नैबे हायार सेकेन्डारियाव आर्ट्स स्ट्रिमाव बर' बिजोंजोंनो फरायनो हासिगोन होननानै एबारनो 2023 मायथाइनिफ्रायनो फरायनो हासिगोन हयथ' बेबो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ हयथ' दावगानायाव लामा दिन्थिलांगोन लोगोसे जिल्लानि गोबां बिबाननि बिबानगिरि बिथांमोना बे मानबावनाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोजौ थाखोआव मोजाङै फरायलांबाय थानो थाखाय बोसोन होयो। सनितपुरनिफ्राय कालिचरन बसुमतारीनि दैथायनाय खौरां निउस 24 बड'लेण्ड। HSLC आनजादाव फार्स्ट सेथि मासिखौ लानो हाबाय नोंथाङा दा सेथि मासिखौ लानो हाना माबायदि मोनदों? आङो सेथि मासिखौ लानो हाना गोजोननाय मोनदों थेवब्लाबो थोजासे गोजोननाय गैया मानोना जोङो बेनिफ्राय साबसिन हामसिन मार्क लाखिनो नाजानांगौ इयुननि स्टुडेन्टफोरा आरोना आसा खालामो इयुननि स्टुडेन्टफ्रा जोंनिफ्राय साबसिन हामसिन मार्क लाखिगोन। दायो नोङो जे सेथि मासिखौ उथ्रिसारनो हाबाय आरो इयुन समाव माबायदि फरायलांनानै माबायदि जाहैनो नोंथाङा थांखि लादों? आङो दा सेथि मासियाव उथ्रिनानै बेबायदिनो इयुनावबो मोजां फरायलांनानै सासे IPS जानानै जोंनि बर' समाजाव गोग्लैनानै थानाय बर' जिहेथु गाज्रि माखासे थासारिखौ फोजोबस्रांनो सानदों आसा खालामो जोंनि बर' स्टुडेन्टफ्राबो बेफोरबायदि मोजां गिदिर गिदिर सिमां सुजुनानै जेन जोंनि बर' समाजाव नुजानाय जेंनाफोरखौ फोजोबस्राङो। आङो दा क'क्राझार UN एकाडेमियाव मुं थिसनगोन साइन्स स्ट्रिमाव। बारा एसेबां गोजोननाय मोनाखै मानोना फारसेथिंजाय एसे दावखोबावनांगौमोन आरोना मोननांगौसिम मोनाखै। आंनि न'खरनियाथ' हाजासे हेफाजाब होदोंमोन आंखौ फरायनायाव आंखौ बिराद थाल लादोंमोन आरो फरायनायाव देहा सोरजि बाथौ आश्रम फरायसालिनिफ्राय फैदों। दायो नोङो दा उथ्रिनानै इयुनाव मा आं इयुनाव बिदिनो मोजां फरायलांनानै सानसे उथ्रिसार जानो